कर्मिका बिपिएफनिनो कर्मिका बिथांमोना जयनिं नङा आसलते गावसोरनि कर्मिखौ होबथानो थाखाय गावसोरनि कर्मिखौ गावसोरनि दोलोआव होबथाफिननो थाखाय लाखिफिननो थाखायसो बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों। बिनि गासैबो दफाफोरा मावफुंजाथावना जाथावो आरो मावफुंजागासिनो दङ बेखौ रायजोफ्राबो नुबाय आरो बिनि थाखाय दिनै बिपिएफ दोलोआव बिपिएफनि कर्मिफ्रानो महभंग जाबाय माने गोसो बायबाय। जों खोनादों बिपिएफनि मोनसे महाजयनिं दङ होननानै नाथाय मैदेर थाबायलाङोब्ला सैमा सोंख्रावब्लाबो मैदेरा जिहेतु खेरखेराया जों बेबायदिनो खामानि मावगासिनो दङ। जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव बिपिएफनि दोलोनि खावसे मानसियानो जोंजों फैजोब्बाय जोंजों जइन जाबाय। दिनैबो नै सुक्लाय प्राइमारियाव जइन जादों, गुबुन गुबुन प्राइमारियावबो बिदिनो 14टा प्राइमारियाव जइन जागोन। नाथाय बिथांमोना जायफोरखौ जइन देखायनो नागिरदों गावसोरनि कर्मिका बिपिएफनिनो कर्मिका बिथांमोना जयनिं नङा आसलते गावसोरनि कर्मिखौ होबथानो थाखाय गावसोरनि कर्मिखौ गावसोरनि दोलोआव होबथाफिननो थाखाय लाखिफिननो थाखायसो बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना थांनाय 2-3 बोसोराव बिपिएफनि कर्मिफोरखौ मोननैसो खोथा बुंनानै लाखिगासिनो दंमोन। खोथाया जाबाय मा 6 मासनि उनाव सरकारा बायसिगोन, 3 दाननि उनाव सरकारा बायसिगोन बेबायदि होनै बिथांमोना रायजो राजाफोरखौ 2 बोसोरसो लाबबाय आरो बिटिआर सुक्तिनि माखासे मिसा बाथ्रा बुंनानै नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ लानो नागिरदोंमोन। नाथाय दिनै बिटिआर सुक्तिया मोनसे मोजां सुक्ति, बिनि गासैबो दफाफोरा मावफुंजाथावना जाथावो आरो मावफुंजागासिनो दङ बेखौ रायजोफ्राबो नुबाय आरो बिनि थाखाय दिनै बिपिएफ दोलोआव बिपिएफनि कर्मिफ्रानो महभंग जाबाय माने गोसो बायबाय। दा बेखायनो दिनै इउपिपिएल दोलोआव बिथांमोननि दोलोफ्रा बा मावथिफ्रा ज' जयनिं जागासिनो दङ आरो बेखौ होबथानो थाखायसो लाखिनो थाखायसो गावनि वार्कार्सफोरखौ लाखिनो थाखायसो बिथांमोना जयनिं हाबाफारिखौ लादों। दिनैथ' आङो नुदों भेरगाव समस्तिनि बिपिएफनि कर्मिफोरनि गेजेरावनो नांलाय खमलाय। दाखालि बावै खोनादों आङो सोरखौबा हाग्रामा महिलारनि एगेन्स्ट बुंनायनि थाखाय एक्सपेलबो खालामबाय। नाथाय बिथांमोना बेखौ फोसावाखै, नाथाय बिथांमोननि दोलोनि मावथिफ्रानो बे बाथ्राखौ बुंदों। आरो दिनै भेरगाव समस्तियाव जिहेतु थांनाय गोलाव सम बिपिएफआ जेबो मावनो हायाखिसै, एमसिएलए दङमोन, डिपुटि स्पिकार दङमोन, बिथांमोनाबो बेवहाय जेबो मावनो हायाखिसै। बेखायनो रायजोफ्रा बिथांमोननि खाथियाव फोथायनाय गैला। हाग्रामानि सायाव सोरबा फैयोब्लाबो बिपिएफखौ बे समस्तियाव रावबो फोथायला। बेखायनो दिनै बिपिएफआ जेसेबांखिनि पलिसि लादोंबाबो जोंनि भेरगाव समस्तियाव बिथांमोननि पलिसि बिथांमोननि माने सोलोआ जेबो खामानियाव फैनाय नङा। क'क्राझार मख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं इनस्टिट्यूटआव गोदान फरायसाफोरनि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो। नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन। क'क्राझार सहरनि खोला फारसे मख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं इनस्टिट्यूटआव निउ दिल्लीआव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीआव थानाय आसाम नार्सेस मिडवाइफ्स एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय नार्सिं इनस्टिट्यूट। 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery कर्सनि सोलोंथाइखौ एचएस पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रिमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन। साम कलेजाव एडमिशना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ। बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ। साम कलेज अफ नार्सिं इनस्टिट्यूटआव फरायसाफोरनि थाखाय डिजिटल क्लासरूम, लाइब्रेरी फेसिलिटीज, कम्पिउटार लेबोरेटरी, नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी, कम्युनिटी हेल्थ नार्सिं एंड न्यूट्रिशन लेबोरेटरी, ओबीजी, पेडियाट्रिक्स लेबोरेटरी, प्री क्लिनिकल साइंस लेबोरेटरी, क्लिनिकल ट्रेनिंग आरो हस्टेलनि थाखाय 4-star आरसीसी रेसिडेंशियल बिल्डिं लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय 9854-550697 नङाब्ला 9854-300175 मबाइल नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।